শীঘ্ৰে লাভ কৰিবলৈ গৈ আছে 2 লাখৰ পৰা 5 লাখকৈ টকা মুখ্যমন্ত্ৰী আত্মনিৰ্ভৰ অসম অভিযানত আপুনিও আবেদন কৰক আৰু আবেদন কৰাৰ পিছতে আপুনিও লাভ কৰিব চৰকাৰী সাহায্য চৰকাৰৰ পৰা ধন खुलुमबाय बयनिसिमबो हेलो एवरीवन वेलकाम बैक अगेन रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जालायबाय तो नैबे समावहाय फिन खेबसे आङो चेनेलावहाय फैफिनबावनाय जाबाय जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नायलांनो हागोन तो एकदम गोजौ जायगायावसो दङ नै एकदम बिल्डिं सायावसो तो लोगोफोर आङो दा आपडेट्सखौहाय होलांदिनि आपडेट्सआ जाहैबाय जोंहा बेलेग बेबायदि जेबो गैया तो लाबोबाय थानाय आपडेट्सआनो तो बे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा CMAAA जायफोरनो रांनि गोनांथि जानानै दं आरो बेबायदिनो फिसा फिसौना बिजनेस बा बेबखाय बा दुखान बायदिसिना आरो बेबायदिनो बेफार फालांगि आरो बेजों लोगोसे जोंहा बेबायदिनो अमानिफ्राय लानानै गोबांथार बायदिसिना फार्म गोबां खुलिनो हायो तो बेवहाय गोबांथार अपसनफोर दंखायो तो जाय जेराव एलिजिबल जायो मोनगोन आरो थाबैनो एप्लाइ खालामदो होगासिनो निउसावबो गोबांथार ना तो बेखायनो फिन खेबसे भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय जायफोरनो रांनि गोनांथि जानानै फैदों ना तो एप्लाइ खालामनो हासिगोन बा अनलाइनाथ' सोलिगासिनो बयबो मिथिखानाय तो जोङो मास मोनसे सम मोनदों आरो बे मास मोनसेनि भितरावनो जोङो एप्लाइ खालामनांगोन आरो बयबो मिथिखानाय आपडेट्स स' थेवबो आङो भिडिअखौ लानानै फैनाय जाबावबाय जियानो हक थाबैनो एप्लाइ खालामदो मास मोनसे सम मोनदों जोङो 2 लाखनिफ्राय बेबायदिनो 5 लाखसिम बेबायदि रां मोननो हागोन ना तो जायफोरा मोनाखै फार्स्टआवहाय बेबायदिनो एप्लाइ खालामदोंमोनबाबो ना तो खनसे चान्स मोनबावदों जोङो ट्राइ खालामनो हायो आरो ना मोनगोन मोना बेखौथ' बुंनो हाया उनावहाय सिलेक्सन जायोब्ला तो मोननो हागोन आरो ना तो रायजोफोर बांद्राय गोलाव खालामनो सानाखै आङो दिनैहाय बेबायदि बेलेग जेबो आपडेट लानानै फैयाखै तो CMAAA जोङो मिथिखानाय आपडेट्स स' आङो बेखौसो लानानै फैफिनबावबाय बांद्राय बेबायदि आङो गोलावबो खालामनो सानाखै तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो एप्लाइ खालामनो हासिगोन सोलिगासिनो दं अनलाइना अलरेडि आंनाबो माने खालामनाय बायदि जाखाबाय आरो ना तो मा जायो नायनोसै तो लोगोफोर एक्चुअलि आङो बाहेरायावसो दङ दै बेबायदिनो प्राइभेट जबावनो हाबनानै दंथ'यो उफाय गैया मा खालामनो एप्लाइ खालामबाबो मोनसेबो जायाबा ना जेरावबो नाङा माथो खामानि गैया खाफालानो जाया तो जियानो हक बिदिब्ला लोगोफोर बांद्राय गोलाव खालामनो सानाखै थाबैनो एप्लाइ खालामदो बेबायदिनो बिजनेसफोर खालामनो हागोन आरो लोगोसे दाउ अमा बायदिसिना ना तो सरकारा होनायाव आरो लायाबा आरो माथो खालामनो ना फ्रियावनो मोनोबाथ' आरो लाखानांगोन नङा होमबा तो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै दिनैनि भिडिअखौ बेसेखिनियावनो दोनथ'बाय आरो बेबायदिनो आपडेट्सफोर फैनो गोनां दङ तो आपडेट्सफोर मोनोब्ला नेक्स्ट भिडिअआवहाय लाबोनो सेस्था खालामगोन आरो ना तो गोबांथार आपडेट्स फैनो थांगासिनो फेब्रुवारि दानावथ' आरो राङानो रां जागोन ना गोबां रां हाबगोन आरो बेबायदिनो गोबां आपडेट्स फैनो गोनां दङ तो लाबोगोन सम मोनोब्ला बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय मोनानोसै